खुलुमबाय स्टुडियोआव दङ आं राजिब बसुमतारी। थांनाय गोलाव समाव बिटिआरआव नुफेराखैमोन जानो हागौ फरायसालिफोराव थांनानै इएम जिएम सिएमफोरा फरायसालियाव थांनानै गावनो फोरोंहैनाय आरो जानो हागौ बिटिआरआव रावबो सिएम इएमफोरा फरायसालियाव उन्दै फरायसाफोरजों जिरायफानानै सोलोंथाय होनायनि नाथाय बिटिआर गोरोबथानि उनाव सासे सिएमआ 33 लाख सुबुंनि खामानि मावनो बिबान थासेयावबो फरायसालियाव गावनो थांनानै फोरोंहैनायखौ नुनो मोननाय जाबोदों आरो बेनो जाबाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। बिटिआरनि सोलोंथाइखौ हादोरनि मादावनो जौसिनाव लांनो थाखाय आथिखालनि इएम एमसिएलए बिथांमोना लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोना फरायसालि थांनानै गावनो फोरोंहैनायखौ नोंथांमोना थारैनो बिटिआर गोरोबथानि उनाव प्रमद बर' बिथांनि सरकार दानायनि उनावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, डक्टर निलुर स्वर्गियारि, दावबायसा बर', गोबां इएम एमसिएलए बिथांमोना गावनो फरायसालियाव थांनानै फरायसाफोरजों जिरायफानानै फोरोंहैनानै उन्दै फरायसाफोरजों सोलोंथाइखौ शेयार खालामलायनायखौ थारैनो दिनैनि सानाव रायखांनांगोन आरो बिटिआरआवदि दायो मेट्रिक आनजादावनो जा एबा हायार सेकेन्डारियानो जा जायखिजाया सोलोंथायावदि आसामनि गेजेरावनो टप मासि लानो हादों बेबो प्रमद बर' बिथांनि सोलोंथाइखौ जौगाहोनायनि मोनसे बिफाव होनना जोङो मिन्थिना मोनो। थारैनो प्रमद बर' बिथांजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाबोदि बर' हारिनि गेजेराव सोलोंथाइखौ जौसिन मासियाव लांनो खामानि मावगासिनो दं बेबो दिनैनि फिथाइयाव मासि मोननायनि मोनसे बिदिन्थि होनना बुंनांगोन। बे समाव फोरमायबावोदि थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गावनो फरायसालियाव थांनानै फरायसाफोरखौ फोरोंहैनानै थुलुंगाखां गोसो दानो नागिरनाय एबा थुलुंगाखां होनाय नागिरनाय आरो गोबां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा जेरै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुर स्वर्गियारि बिथांमोना फरायसालि दावबायनानै फरायसाफोरखौ ब्लेक बर्डआव फोरोंहैदोंमोन। बेफोरखौनो नुनानै बुंनांगोन दि थारैनो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावगासिनो दं होनना। बिदिब्ला फै जों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी लोगोसे मावफुं सोद्रोमा डक्टर निलुर स्वर्गियारि बिथांमोना गोलाव समाव फरायसालिफोराव हाबै बोरै फरायसाफोरखौ फोरोंनायजों लोगोसे थुलुंगाखां होबोदोंमोन गोसोखांफिननि।